बे समाव मागो दमासिनिनो मोनसे जर'खा खौरां लानानै फैदों। गोबां सुबुंफोरा गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानो अननायजों बायदि बायदि अनथोब होफैदों। मागो दमासिनि साननैसो सिगांनिफ्रायनो गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि थाग्रा खुलियाव गोबाङानो गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनो फैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे हमनायजोंनो लोगोसे बायदि बायदि जाग्रा मुवा बेसादफोर अनथोब होफैनायखौबो नुनो मोन्दों। आरो बेखौ गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया मिनि खुसियै गोजोननानै गावनि फेसबुक एकाउन्टआव फोसावदों। लोगोसे साबायखर बावदों। बेबायदिनो दिनैबो माखासे एमएलए, मन्त्रि आरो गुबुन आफादनि दैदेनगिरि सानसुमै मेलेमजिबिफोराबो मागो दमासिनिनो गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमफैदों। लोगो हमनानै हामलायथि बावना बरायनायजों ना बेदर, फिथाइ सामथाइ, फिथा सौराय, गाइखेर बायदि बायदि अननायजों अनथोब होफैदों। आरो बेखौ गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक एकाउन्टआव फोसावदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।